जोंना बोरमायासो खिबाय मिनिथाव बुंबायलै नोङो वाइटि ओमफ्राय दे बे आइडि नामा बेलाय दि एन इउटुब चेनेल ओमफ्राय बेनिफ्राय जों लाइक थुनो होनना फैबाय दे नंगौ दे संसार वाइटिया मा होनदों गब्लंबा रजेकिया माथेना होगोन दे नोंसिनि दिनसो माथेलायग्रा दंलायसै मालाय माथेनानै होलाय नोंस्रा साबसक्राइब जायोबा खालामनानै होदो संसार आइदिबा खालामनानै हो औ वाइदि औ ओमफ्राय वाइटि मावजि बहा मा जाहैखोनो ड्रेन मा जाहैखो नोंलाय मा जाहैखो नोंसोरलाय कमेन्ट खालाम थें किसुना देन केके बावदारसा थें होबाय आंनिखौबो जाय साबसक्राइब खालामदों कमेन्ट खालामना गालां आं दा बेग साबसक्राइब खालामनानै होगोन हायदे बारानो गैया कारेन्टखौ मोनाबाथाय मा खालामोथाय डिपार्टमेन्टनि मानसिखौ देग्लिबायनो गोसो जायो आङो दानबाय थायो गोदाव सोरावसो मुलुग दैमारि ओमफ्राय संसारारिखि ना आइदि जोंबो लाइक साबसक्राइब खालामबाय आदा कमेन्टसो खालाम थिनलायनाङा दा आं दहाय फार्स्टआवनो लाइक साब खालामनाङा थेंकिउ संसार फंबाय थेंकिउ फंबाय सना केके ब्रादार्स मा बथल गोमखो होनो आं माबा दै लोंदोंमोन आं बथल खेवनानै केके डि एन इउटुब चेनेला मा होनदों केके किउनो वाइटि किनो ओमफ्राय दिएना मा होनफिनबाय वाइटि गोथैसो जाबाय दाना सोलायबाय नामा आदा वाइटि दिएना हनै माथो गोथैसो होनबाय ओमफ्राय केके ब्रादार आं मबाइल चार्ज होना दोनसै एलबि होनांगौ र'नो हाब सार्स होनानै ला थाब्रा नोङो कमेन्ट खालामालासिनो भिउसाव दोनबाय था केके मा खालामदं सुनिनो जेना वाइटि बथल जोबनानैसो उन्दुबाय खोमानो माया ओमफ्राय मुलुग दैमारि अके जिउ आदा केके सार्स होना लादो दे नो औ वाइटिया मा होनदों गोथै कि बुं केके ब्रादार दं दिएन दं ओरैनो सुनिनो सनानि उनाव सुनि दोनफिनलायजोबबावबाय नोंसोरो हाब बिदिबालाय बोरै जानांगौलै औ आंबो बिदिनो संसार दैमारिया मा होनदों आंबो चार्चआवसो होना थुदों आंबो बिदिनो खालामो सम चार्ज होनानै थुयो आंबो